दा समाथ' दा मा सम बेखौ मिथिखागौ नोंथांमोननि जायगायाव जों फैदों दा दाखालिसो एमपि इलेक्सन जाखांनायनि उनाव मा खारनाव जों दिनै आरो बेहाय माने बिसायख'थिनि नामाव भट बिनो फैखो बेखौ नोंथांमोना एसेबाबो थुलमुलै मिथिखागौ जाना जाहैबाय बे जायगायावनो नोंथांमोननिफ्राय जि जन माने एमएलए दङमोन दाख्लै बे एमएलए जयन्त बसुमतारी एमपिआव देरहालांनायखाय बे जायगाया खालि जानायखाय आरोबाव मोनसे नियम दङ लांदां जायगाखौ सुफुंनांगौ बेखौ एमएलए बिसायख'थिखौ आरो गेलेफिननानै जोङो स्टेटसिम दैथायहरनांगौ जाहैबाय आरो दा बेनि थाखायनो हयथ' सिडलियाबो जिहेथु एमएलए एमपि जाहैनायलाय थिग बे रोखोमनिनो जयन्त बसुमतारीनि जायगायाव जोंहा निरमल बसुमतारीखौ माने इउपिपिएल नि दारा माने बेखौ हरफिनबाय बिसोरो आरो जोंनिया जाहैबाय बिपिएफनिया बिसायख'थियाव जोंनि बिपिएफ दोलोनिफ्राय सुद्र कुमार बसुमतारी बिथांखौ जोङो बिपिएफनिफ्राय जोङो बिजाथि होबाय खोथाया बे आरो बेनि थाखायनो जोङो बे बिसायख'थिया जोंहा 13 तारिखआव जागोन ओमफ्राय 23 तारिखआव जोंहा बियो काउन्टिं जागोन आरोखि दा बे आरोखि बेनि थाखायनो जोङो बे फोसावलु मिलाव जों नुजाफैदों दा खोथा जाहैबाय जोङो बिपिएफनि थाखाय बिपिएफआव भट होनांगौ जोङो सिन्था खालामनांगोन बे जोङो बिपिएफ हिसाबै बिएलटि जों आन्दोलन खालामनायनि उनाव 2003 टेस्ट पेपाराव जोङो बिटिसि एकर्ड मोन्दोंमोन जि एकर्डनि दारा जोङो समस्त माने जाति जनगोष्ठीखौ लाजोबनानै बे जोंनि बिटिसिआव 13-14तासो जाति गोष्ठीफोर जोङो दङ बेफोरखौ गासिबो लाजोबनानै सावरायलायनानै मोनसे मीमांसा जालायलायनानै नैबे एकर्डखौ जों खालामनो हादोंमोन आरो बे एकर्डआ जोंनि संबिजितनि जोंनि पार्लियामेन्ट जितु बेहाय माने लवार हाउस बा आपार हाउस लकसभा राज्य सभायाव पास जानानै प्रेसिडेन्टनि साइन मोननानै बियो मोनसे एक्ट बा आयेन जानानै थादोंमोन जोंनि भारतनि संबिधानाव बे बुस्थुआ दासिमबो लिरजानानै दङ दा ओमफ्राय नै दाखालिसो जितु 2020 आव 27 जानुवारियाव जितु माने जोंहा मोनसे आरो गोदान मटामटि 17 बोसोरसोनि उनाव बिटिसि जाखांनायनि उनाव एनडिएफबि मोनब्रै फेक्सन आबसु इउबिपिअ खौ लानानै 27 जानुवारि 2020 सनाव मोनसे बिटिआर नामनि एग्रिमेन्ट जादों जों बेखौ एकर्ड होनना बुङा एकर्ड होनना बुङोबा बियो बिल पास जानानै मोनसे आयेन जानांगौबा प्रेसिडेन्टनि इनिशियेल बा सिगनेचार नांगौ जाना फैयो खिन्थु बे जायाखै जास्ट मोनसे एमअएस मेमोरेन्डाम अफ सेटेलमेन्ट बे बुस्थुआ जादों बुजा फरा जालायलायदों आरोखि दा बिनि थाखायनो माखासे बुस्थुआ जोंनि बिटिसि जितु माने 2003 सनाव जितु मोननाय आरो दानि मोननायजों जोंहा बहुत आकाश पाताल दङ दा बिनि दारैनो आरोखि दा जोङो आवगैनिफ्रायनो गोग्लैसोनाय नैबे जायगाया जोंनि समग्र जोंनि बिटिसिआ जों बिराद खस्थ'यै दंमोन 2003 नि सिगां बिटिसि जानायनि सिगां जों माबायदि अबस्थायाव दङमोन बे ओनसोलनि जायगायाव माबायदि अबस्था जों रायजो जादोंमोन दा बेखौ जोङो जेब्ला बे फारागथिखौ लाबोयोब्ला जोङो 2003 सननि आवगैयाव जोङो फुरानायाव जोङो थांग्रोनांगोन बा सानहरनांगोन होमब्लासो दानि जितु पार्थक्य बा फारागथि बेखौ जों मोननो हागोन जोङो नै दाखालि 2020 सनसिमाव जों जितिया सासन थादोंमोन जोंनाव जिहेतु दहायनो बुंखाबाय आङो जोंनाव जेबो गैयानोमोन लामा दालांनिफ्राय लानानै सिक्ता दिक्तानिफ्राय अनुष्ठाननिफ्राय लानानै आर्थिक जोंनि इक'नमिकेल जोंनि थानाय जानाय लोंनाय माबायदि अबस्थामोन जोङो बेखौ सिगांनि समखौ जोङो थांहरनांगोन बा जोङो सानहरनांगोन जों मा अबस्थायाव दिनै जोङो अनुभब खालामनो हायाखै दा जोङो जिहेतु माने 17 बोसोर जों रायजो जाबोनानै जिहेतु साबसिननिफ्राय साबसिन जाबोबाय दिनै बै समाव जों थांफिननानै जेब्ला सानहरो जों बेखौ बुजिगोन दा जों बेखौ सरासनस्रायै जों साननो हाया किन्तु आजि 2020 सननि 27 जानुवारिनिफ्राय जितु एकर्ड जाबाय नैबे एकर्डनि दारै जोंहा मा लाब जाखो गोलाव सम जागोन आं बुंजोबला बेखौ रिन्जय बिथाङा दा बुंगोन दा बिनि थाखायनो आरोखि आं बुंदों नैबे बिटिआर एकर्डजों जोंहा लाब जागोन ना लस जागोन निश्चय जोंहासो लस जानानै दङ दा लसआ ओरैबायदि जानानै दङ दे जि बुस्थुखौ जोङो एथ' टेक खालामनानै आं दहायनो बुंदों 13ता 14ता जाति गोष्ठीया जोंखौ बै समाव जितु बिटिसि एकर्डआव जोंखौ मदद होदोंमोन बिनि दारै जोङो समस्त बयखौबो सन्तुष्ट खालामनानै मोनसे बुजाफोराव फैनानै बे एग्रिमेन्ट जानाया एक जानायाव जोंहा माने बहुत लाब जादोंमोन आरो जि जायगायाव दफाफोर फैदों 39ता बे नैबे दफाफोराव जों बेखौ मोनजोबनायनि उनाव जोङो
माने बाय सेपारेट स्टेट आलादा रायजो नङाबाबो बिनि गाहायाव साबसिन मर्यादा हिसाबै नैबे बिटिसि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बे बुस्थुखौ जों मोनो आरोखि दा नैबे बुस्थुखौनो बिसोर मोनो बटल वाइन इन निउ बटल तारमाने पुराना जौआ गोदान बटलाव सोलायनाय लेबेलल' सोलायनाय आरोखि जाय बुस्थुखौ बिटिसि खौ बिसोरो दाखालि बिटिआर होनना बुंबाय नामानो बिराद गिदिरनो रिजननो नर्थ इस्ट रिजन दा बेखौनो ओरैबायदि माने बुंना लाबाय बिसोरो दा बेजोंनो माबा मोनसे गोदान जागोन माबा मोनसे गोदान माने सृष्टि खालामबाय बेहायनानै किन्तु रायजो राजाफ्रा जिहेतु जोंनि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जितु सिमांमोन बे आलादा रायजो सोरजिनायनि मोनसे गेरेमसा हारि दानायनि बे बुस्थुआ जितु जायाखैमोन जायनि दारैनो बिटिसि जों सन्तुष्ट नुयिनि थाखाय आलादा रायजो नांगौ होननानै जोङो लागातार आरो आन्दलनजों दा एनडिएफबिनि दैदेननायाव आबसुनि दैदेननायाव हयथ' जोंबो एसेबाबो किन्सित पार्टियाव बिपिएफ थादोंब्लाबो जोंहाबो गोसो सिङाव साननाय दंमोन जितिया जोंनो सेपारेट स्टेट बा आलादा रायजो नांगौ जोंबो सिंजों सिं जों मदद जों थिखादारमोन जोंबो गैयाबाबो बिसिनि राजा लामा हमथेनायाव बबेबा रेल रुख' खालामनायाव बबेबा मिटिं दावथिं खालामनायाव जोंबो स्रोद स्रोद जोंनिफ्रायबो डनेसन जोंबो हरदोंमोन दे जोङो फ्रन्ट साइडआव राजनितिखौ थादोंब्लाबो थिखादारब्लाबो फ्रन्टआव थायाब्लाबो जातिनि इसु उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जितु जोंनि बड'फा बिनि सिमांखौ जोंनि आल्टिमेट जोंनि सिमां बे जाफुंसारनायखौ जोंबो स्रोद स्रोद मदद होदोंमोन जायनि थाखायनो रोजा रोजा जोंनि बर' माखासे मानसिफ्रा सुबुंफ्रा बे आन्दलन जरित जादोंमोन जों गाज्रि मोना जाय बिथांमोना हयथ' नैबे आन्दलननि 2020 नि 27 जानुवारिसिमाव सानदोंमोन बिनो रायजो जाबाय रिजन जाबाय बिसिबांबा गिदिर जाबाय न'खर न'खर साख्रि मोनसिगोन माने जोङो बन दाननानै जाग्रा माने जौ फाननानै जाग्रा बा अन्थाइ देनानै जाग्रा रावबो बिदि थाला गासिबो जोंनि हरिजोंथ' मा जाबावदों बेबायदि बुंदों आरोखि जिहेतु जोङो मोनसे सर' जाबोबाय जोंहा गोजोननाय गैया बे माने बिटिसि जोंल' जोंनि सिमाङा आलादा रायजो दा मानसिफ्रा बिदिनो 2020 सनाव बेखौनो जाबाय ना सानबाय जाथारबाय बेजोंनो जों गासिबो सन्तुष्ट जासिगोन जों गांनाय उखैनाय गासिबो जोबजोबसिगोनबा गरिबानो थालाबा न'खर न'खर साख्रि मोनजोबसिगोनब्ला बन दाननानै जाग्रा फाननानै जाग्रा जौ फाननानै जाग्रा गासिबो थालाब्ला नै बेयाव जों मदद होजोबनानै माखासे जोंनि खावसे बर' मानसिफ्रा रायजोफ्रा लैहोर लैहोर हाबबाय आरो मा किन्तु दा बिनि उनावसो मोनथिनोसै नानै जोंबो गामियाव एकदम थखन थुलायनानै बेरायग्रा बे बोराय बोराय आबौमोना दा थैनांगौ समावसो बड'लेण्डखौ मोनबायलाय आबौ ने धु थैथारसै बिसिना बाखाथारबाय थांबावबाय थखन थुनायना एकदम बाज्रं बाज्रं मोसाफालागासिनो दङ गानाथ' मोनसे दङ बेनिलाय बड'लेण्ड मोनहांहां सोरखौबा लायहांहां होदो दाना मोसादलागासिनोसै आरोखि दा बिदिनो बिदि माने भुल प्रसा सानदोंमोन जामारबाय जों गोजोन फैबाय किन्तु थाङै थुङै नै बोसोरै माने बुजिबाय दा मोनसे खोथा ओरैबायदिबो जाया होमबा सासे मोनसे न'खराव जेनेबा सोरबा मावग्रा जों रुवाथि होना होमबा बेयो संनानै जाहोबाय ओंख्रि माने बेदर फिसा मस्ला बानलु संख्रि गासिबो जोब्बाय किन्तु सासे मानसि संबाय थानाय एखमबा जानो सुखुवाना नै आखाइ सोलायनानै एसे साबसिन जागोन नामाब्रा बिनिया अथ'स' बेखौ जानानै जों 17 बोसोर दंगासिनो खोथाखौ बुजिदों ना हाग्रामा सरखारखौनो जोङो बिदिजोंनो जिखिनि जायो एसे जों देहा पार्टि जोंनि जाथिया जोंनि बिटिसि एसे गोख्रों फ्राद जाफैदों किन्तु बिनि बादैबो नै बड'लेण्ड मोनसे सिमां नुथारबाय माने ओरैबायदि सिमां नुहोबाय माने ओरैबायदि जाजोबबाय नैबेनि खारनाव दिनै बे आखाइ सोलायनानै जोङो दस्रानि ओंख्रि ओंखाम जानोसै नामा गोथावसिन जागोन होननानै नायदोंमोन उनाव जानानै नायबाय 2020 थांबाय इलेक्शनबो जाबाय बिसोरनो सरकार दाबाय सरकारखौथ' मायदि बायदि मिथिखाया होमबा इलि हटेलसो ना होमबा जों 17 न'बो जोंखौथ' दाहोआखासै दाना उनाव मा जाहैबाय नै ओंखाम संग्रा गोदान प्रमद बर'आ एखमबा संख्रि बारा एखमबा दैलाव एखमबा ओंखाम खामबाय जाला थावला नै दा रायजो राजाफ्रा आपनि आप माने बेजों जालालै होननानै लैजों जा लैहोर लैहोर जोंजों फैगासिनो दङ दा बिदि जानानै दङ किन्तु जोङो बिफोराव जि जोंनि मोनखानाय जोंनि माखासे बुस्थुफोरखौ जों खोमाना लाना थांगासिनो दङ दा ओरैबायदि मोनसे बिपद जाना फैदों जों रायजोफ्रा जुदि साग्रिद जायाबा बिटिसिआ जुदि गोमोरफिननांगौब्ला गोमाफिननांगौ मा जागोन दा ओरैबायदि लाइनाव गोमानानै थांगासिनो दङ जोंनि बिटिसिआ 17 बोसोर सालायनायाव हाग्रामा महिलारि सार दैदेननायाव गुबुन हारिखौ जों सोरखौबा सोदोंमोन बे जोंनि जायगायाव सोदोंमोन रावखौबोथ' सोआखै
दिनै सरखार दानो थाखाय गावसिनि उद्देश्यखौ हासिल खालामनो थाखाय गावसिनि सेल्फिश सिखाव बुद्धिखौ हासिल खालामनो थाखाय मा खालामबाय एकदम बिजेपिखौ लोब लोब सोनानै बिसिनि दाराय लोगो बानायनानै बिसोर सरखार सालायबाय दिनै बिसिनोथ' एसे जायगाल' मोननांगौ मोनसे भाषा गैया होमबा गसंनो मोनबा जिरायनो लुबैयो जिरायनो मोनबा उन्दुनो लुबैयो नै बेबायदि खालामै खालामै जोंनि बिटिसिखौ 17 बोसोर बेंनानै दोननाय लावखार बायदि सुखिदार बायदि बेखौ प्रमद बर'आ बे सासनखौ लानानै बिजेपिखौ सोनानै जोंनि जायगायाव ट्रेक्टरजों एवबाय थावाबो ट्रेक्टरनि खेथिया फोगासिनो दं सिंजों सिं पदुमफुलनि बेगर जोंनि बारियाव फोजोबबाय बिसायख'थि जाबाय दाना गांग्रां केन्डिडेटआ होना जोब्बाय नाय ना बिपिएफ देरहाखै ना इउपिपिएल देरहाखै बिसोरसो सासन खालामगासिनो दङ किन्तु जों बिसिनि दारै जोंहा एथ' गोबाव आन्दलन खालामना मोननाया जों बिसिनि दारै जोंखौ मन'ग्लाबनो बिसिनि उद्देश्यआ जोंखौथ' मन'ग्लाबनायसो ना जोंखौथ' सेस खालामनायसो फिसा फिसा जातिखौ दंस' खालामनायसो दा बे बुस्थुखौ खालामनानै जोंनाव दा साग्लोबफैजोब्बाय आं बेखौनो बुंदों जोंनिनो ट्रेक्टरखौथ' मिथिखाबाय थावाबो जोंनि ड्राइभाराबो प्रमद बर' जाहैबाय दा ओजोंहाय बिसिनि गासिबो हालौखांजोबनानै खेथिया फोगासिनो दं सिंजों सिं जोंनि बारियाव बे एवनायाव बेगरा पदुमफुल बेगर दा बारजोब्बाय बारनानै उनाव नै देग्लाय बिसोरसो सावस जाबाय 2025 सनाव बिसोरखौथ' बाहायजाबाय 4 बोसोर 5 बोसोरा गावसिनि उद्देश्यआ जाबाय दा बिसोरखौथ' नांला बिसिनाथ' बेबहार खालामग्रा दङ प्रमद बर'बो जोबगासिनो जोंना लांदा दा 2025 सनाव मा खोथा बुंखो दाखालि नोंसोरखौ नांला जों आलदा गेलेनोसै थारमाने मा जाखो बेगरा फोनाया नै 40टा समस्ति जोंहा दङना बेयाव गासिबो केन्डिडेट लागायजोबसै थारमाने बेगरा गाजा बेरसिगोन एबार दा जुदि 40टानि गेजेरावबो जुदि बिसोरो केन्डिडेट होनानै जोंनि बिटिसिखौ जुदि सासन खालामोब्ला हा दा जुदि बिटिसिखौ सासन खालामो बिसोरनि उद्देश्यआथ' जोंखौथ' फोथांना दोननाय नङा जोंखौथ' बोरै राजनितिक भाबै जोंखौ सामाजिक भाबै जोंनि माबाखौ माने बोरै लोरजिया खालामनाय बिसोर उद्देश्यआ दा बे आरोखि दा बेखौनो मोनसे दङ शास्त्र बे ओरैबायदि सानदों थारमाने गावनो माने दावखाया ओरैबायदि सानदों आरोखि उखुम मुदायाव बानानै माने मालायखौसो नुदों आयु मानसिफ्रा दैबाना गिदिर जाबोखोलै लोब लोब फैबाय बिसाला बै मानसिफ्रा उमुक उमुक होनना बबाव थाबावगोनलै अथ'सो उखुम मुदासिम फैखाय गावदे बबाव थागोन बेखौ आन्दाज गैया बियो हा गावहा बासा दं फिसा दं जुदि गाव थाग्रायानो गैलाब्ला बबाव थागोन बियो नै बेबायदि अबस्था जानानै दङ जों ओरैबायदि जाम्बा जाना दं बिद्राय आरोखि दा नोंथांमोनखौ जोंनि गामियाव फैयै फैयै मा खालामबोयो अरुण'दय स्किम होआखै होनबा अरुण'दय होनो माने जायनो बिपिएफआव थाङो बिसिनो होआ न'खौ दानगोननो सोरबाबा माने गंनै गंथाम लादोंनो गावसिनिया सोरनाबा अरुण'दयखौ माने अरुण'दया माबायदिया मोनो मिथिगौ अरुण'दया जायफ्रा फिसाय थैजादों रान्दि मानसि खाना खुज्रा लेंग्रा बेंगुरा होनो जोङो बिसोर मोननांगौ जायफ्रा 40-45 बोसोर बाला जालांबाय खाफालाव लिरनाय गैया फिसाय मोनासै नै बिसोर बायदि मानसियासो मोननांगौ किन्तु माने अरुण'दय 1 अरुण'दयआव मा जाहैबाय गासिबो गावसिनि मानसिया इउपिपिएलफ्रा जायफोर दङ सोरबा चेयारमेननि हिनजाव सोरबा मेम्बारनि हिनजाव सोरबा उमुक देवानिनि हिनजाव बे लाजोबाखै होनबा दा लाजोबाय मैया सरन बर' एमएलए सार बिथाङाथ' एमएलए नालाय मोनसे बुस्थुखौ आं स्पष्ट जाबावबाय आरोखि आं बेखौ एसे नोंथांमोननो फोरमायनो दा मा जाहैबाय एबारनिया अरुण'दय 1 अरुण'दय 2 बो गैलानो एबाराव अरुण'दय 3.0 होनना बुङो बे बुस्थुखौ दा थार्ड फेजआव फैबाय बे थार्ड फेजआव फैबाय दाना मा जादों नोंसिनिथिं जागोन ना जायाखै बे अरुण'दयखौ खालामदों ना खालामगासिनो जोंथिं बिराद खालामगासिनो दं खिन्थु आरो मोनसे दं जोंथिंजाय बे दा माने सुबाइजार पार्ट नैबे बे सुबाइजारा जोंनिया बे माबा सुबाइजारा जोंनिया बल्दि बारनानै सुबाइजार पार्टआ बियो नोंसिनि बिसायख'थियाव सिदलिजों दंफायो एबाराव होनो मोनफागोन जोङो दा जोंथिंजाय मा खालामदों 1200नि दख'ना बाब ओरैबायदि माने 1200नि जों मिटिं खालामो जोंनि सेराव थायखाय जमा आबसुसआव थायो खिन्थु पार्टियावसो थाया थाबाय जाय सोरनाव थांदों थाल लायै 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 जोंनि मानसिफ्राथ' बाइक लायै लायै बेरायोना जोंबो बेरायो खिबुनावनो थोबा हाबफैफिननानै दख'ना हैबाय खुलुमहैबाय फाथै जरा होननानै नोंसिनावनो फैसा लांदों नामा दाथ' गायलायनाय एखमबा माने धोरोम बिजाबखौ खिथायनो समाय लाहोयो दे बुं दे नों जोंनियाव फट' होगोना होआ दे नों थिथ' सोलायखाथारबायलै नोंखौ बिसास मोनासैलै नै बेबायदि खालाम जोंथिंजाय बायद'था जादों ओरैबायदि दुरबल जाबाय बिसोरो
माने धोरोमनि नामाव बसमाय लाहोनांगौ अरुणोदय होनानै जुदि माबानांगौ माने होआबा दानगोननो धमकी होबाय एक भाबै जोंखौ गणतन्त्र देशआव जोंखौ सिगि सिगि जाम्बा जाम्बिखौ आदाय खालामगासिनो दं दिनै जाम्बा खालामाखै होनबा एकदम निरुपाय जों जाम्बा जाम्बि जों गामियाव थाग्रा खुनु मते खामला मावनानै जाग्रा हाजिरा मावनानै जाग्रा नै दा माइ हानायनि बोथोर दा बे समाव जुदि जों मावाब्लानो जोंहा उदैया बुङा दिन हाजिरा मावाब्लानो दा बेफोरबायदि मानसिखौ जि अरुणोदय होयोब्ला 1200-1300 मोनोबा मा लस दङ बेयाव बिखेखौ नागारथुनसैलै नैबे मोनसे एक रोखोमनि राजनितिक सिगिनाय षड़यन्त्र किन्तु एबाराव बे जाला जिहेतु गावसिनियानो एकदमबारे सोरबा एकदम सना गिदिर गिदिर गानग्रा चेयारमेननि हिन्जावआथ' मालाबा गरिब जायालै मेम्बारनि हिन्जावबो गरिब जायालै बेथ' रान्दिबो नङा खाना खुज्राबो नङा बेंगुराबो नङा बोरै मोननांगौ बियो दाना सरकारा मालाय मोनथिखुमानानै दङ बे एकदम 1-2 अरुणोदय फार्स्ट बेच सेकेन्ड बेचखौ बन्द खालामना दोनबाय दा अरुणोदय जेबो गैया बिसोर लाना फैयो बे डुप्लिकेट 3.0 जिथु फैगोन ना दाबो लन्च जायाखै नैबे एमएलए बिसायख'थिनि उनाव हयथ' बे जागोन आरोखि दा गैथ'आ दा ओरैबायदि गैया नैबे माने 3.0 बियो ओरैबायदि जागोन जाहैदों बै फुराना जिथु माने अरुणोदय 1 अरुणोदय 2 आ बिसोर जायफोर लादों बिबो जेबो थाला निल बे गैला गोदानै 3.0 नै जायफोर दङ मोनदोंमोन बिसोरबोथ' गैखाला गोदान एप्लाइ खालामफिनजोबनांगौ दा एप्लाइ खालामफिनोबा ओरैबायदि दाना बै जिथु माने नोंसिनि भट सेन्टारा बहाय बे सेन्टाराव नोंसिनि भट सेन्टाराव सोब गारिनि मुरब्बी सोरबा गावबुरा सोरबा प्रेसिडेन्ट रायजो राजाखौ बासिनानै जायखौ होनो साथामखुरि बेयाव बासिग्रा थिसनना होसिगोन आरोना बिसोरसो बासिसिगोन हो ओमफ्राय सरकारनि जायफोर माने बै एसडिअ डिसि बिसोर मालाय सरकारि मानसिखौ बेयाव चेयारमेन बा मेम्बार बेफोरबायदि फाथिना हरफादों नङा होमबा बेबायदि खालामना होगोन आरोखि दा बिनि थाखायनो बिदि नंला दा मानो बिदि खालामनांगौ बै आवगैदि माहाजोन मोनथावि मानसियानो बै क्राइटेरिया जिथु लिरना होदों बेथ' मिलायासैना नैबेनि थाखाय नैबे बुस्थुखौ बाध्य खालामनांगौ जाबाय आरोखि दा ओमफ्राय जायफ्रा आरो नैबे न' बे आइवाइ न' नाम्बा जोङो सिदायै प्रधान मन्त्रि मामोन बियो बे न'आ बे न'खौबो दा गोदान फैसिगोन आरोखि हयथ' बे 2 लाख 2.5 लाखसो जागोन बिसोरो गावसिनि मानसिनिल' होआखै होमबा बे बिपिएफलै बिनो होआलै बे उमुखसोलै जोंनि बिरुद्दलै बिनो होआलै दा गावसोरजों गावसोरनो बेखौ होलायनो नागिरदों बेबो ओरैबायदि बेयाव मोनसे वेबसाइट अनलाइन एप्लाइ खालामनानै माबानानै दङ बेखायनो जब कार्ड आइडि नाम्बार नांगोन नोंनि भटार कार्ड नांगोन किसुखौ होनानै जोंनाथ' नैबे बर' बाजाराव गोग्लैयो बर' बाजार माबायाव प्रानजित होननाय सासे गथ' दङ जोंनिनो बे ब्लकआव मावग्राया बिनोल' जोंनि मानसि आरो नङाबा आंखौ बुंहर दा नोंसोरबो जोंनि बे पार्टिनि मानसिफ्राबो बेखौ मावना हो आरोखि अननानै बिसोर गालाङोबा गालांथों खिन्थु नोंसोरो लांनानै बेनोल' है नोंसिनासो सिगां फैगोन बिसोरथ' जमा खालामना लाङोना होमबा बिसोर लेट जाबावो नै दाख्लैनि बे फैसा 3,000 4,000 न' मोननायाव जानानै सोरनिबा सोरनिखौबा लेट होदोंना होथ'वाखैमोन गावसोरथ' जमा खालामना लांबाय दा जोंनि थ्रुयै थांनानै डाइरेक्टनो आपल'ड अनलाइन खालामनानै दा जायफ्रा माने फैसा होआखै बिसोरसो थाल्ला थुल्ला थाब फैग्रोदों आरोखि दा बेखायनो फैसा होनानैथ' बिसोर सिगिखाबाय जाख्ल'नाय गैयिया जाम्बा जाम्बिखौ 3,000 5,000 10,000 लादों जोंथिं नोंसोरथिं लादों ना लायाखै मेम्बार चेयारमेनखौ आं मिथिया दा बिबायदि खालामदों बिसोरो होमबा आरो दा मोनसे लास्टआव नैबेथ' बेसो थांबाय लास्ट किस्ति थाया होमबा नेग्राजों जब कार्डजों दिरुना बे माबाया वेजेस होनना बुङो बेखौ 18,000 ना बेसेबां मोनो बेखौबो बिल मास्टार रुलाव बिल खालामनानै सोनांगौ बेखौ दा सोलानो तारमाने बेयाव सोनाय लोगो लोगोनो जोंनो फैसा होगोन ना होआ 50-50 खालामनांगौ सोरबाथ' होआना होआबा था सोरनिखौबा बिदिनो केन्सेल खालामना होदों आरोखि दा बे रोखोमनिनो बिसिनि सरकारा बेबायदि एखायनो नैबे आइवाइ न'आवबो नोंसोरो जायफ्रा आइडि दं मोनाखै बिसोरखौ गासिबो आरो हानायमानि गामिनि मानसिफोर जाया माने एसे दंनाय गैयैजों खोथाखौ हरजोब मालाय सरकारा सार्भे खालामनाय जायो मोनथाव हरगोन नङाबा एनआइनि जागोन बेखायनो नांगौबा हरजोब थांगोन मालाय सरकारि थांगोन बे प्रमद बर'नि थांगोन आंनिबोथ' थाङा ना दा बे आरोखि ओमफ्राय नैबे जायफ्रा माने रेशन कार्डआवबो थिग बे रोखोमनिनो अनलाइन एप्लाइ खालामनो हायो आरोखि दा बेबायदिनो आं बारा बुंला जोंहा
बेफोरनि बुंनायनिनो एक्सपिरियेन्स दंखायो आं बारा बुंनायनि आंहा सर'बो गैया जाहक आंबो बारा गोजाननि नङा बै माबानिनो सिंफ्लांगुरि गामिनि ओइ बोरो आमायसोआ ओइ बैनिनो सुबायजार सिंफ्लांगुरि बे मालिपाराया बिनिनो मानसि ओमफ्राय फ्राय जों बेहायथ' नैबे बे सनजय जों मावरा होनो बिथांमोनाबो जोंजों लोगो हयले जों एखे लोगो फरायनाय फ्राय मानसिखौनो प्रिमलावथ' प्रिमल थाखाबाय गोदो कलेजनिफ्रायनो जों लोगो एखे बैसोनि दा बेखायनो बेखौनो दा फैगौ बे इलेक्सनाव माने जेरैखि जाया नैबे मोनसे जोंनि दावहा बे दावहायाव अयनायनिफ्राय बिपदनिफ्राय जाति रैखा खालामनो थाखाय बे मोनसे दावहा बेयाव जों बयबो जगदान होखाथारनांगोन नोंथांमोना नैबे अरुणदयजों होन माजों सिगिदोंबा बेखौ दा आं बुंनायखौ स्पष्ट जाबाय दा गिनांगौ गैया बियो गोदान 3.0 जागोन बे एकदम बेहाय माने बे गामिनि माखासे रायजो राजाफ्रा जायफोर मेम्बार पार्टिना दोनगोन बेफोरसो सेलेक्सन खालामगोन आरोखि दा आवगैनो बे गांलाब गांथाब सना गानग्राफ्रा बे गावसोरनो अरुणदय लाग्राफ्रा बे गैला बे मोनला बियो गैखाला गोदानसो जाजोब्बाय बियो गोदानसो जाजोबगोन बेखायनो जाय मेम्बारखौ पार्टि नोंसोरबो नोंसिनि मानसिखौ जोंनि मानसिखौ सोफानो हानाय रायजो राजाफ्रा बेखौ खालामना दोन आरोखि दा बेखिनि आरोखि दा फैगौ इलेक्सनाव नोंथांमोना ज'यैनो बिदिनो जोंनि बिजाथि सुद्ध कुमार बसुमतारीखौ देरहाहरगोन होननानै आरो देरहानायाथ' देरहागोन आरो बे देरहानायानो सेमि फाइनाल जेथिया 2025 बिदिनो ज' लोगो मोनलायगोन आरो हाग्रामाखौ पुनरबार जों सरकाराव लाफिननो हागोन बेखिनिखौ आसा खालामनानै आंनि बुंनायखौ दोनथ'बाय गोजोन्थों